ना जानोसै जोंहा दिनैहाय नै ना हमनानै लाबोबाय। दिनैनि नाया माबासो लोगोफोर ब्रेकेट ना मामोनथाय इयो नै लोगोफोर बेखौ जानोसै दिनैहाय नै ब्रेकेट ना गुमैमोनहा हमनानै लाबोबाय आरो नै लोगोफोर नै आंहा दिनैहाय नै जुमाय संनो नागिरदों आरो सनाफोर नै आङो दा जुमाय संनो माइरं लाबाय नै लोगोफोर एसे सुस्र'बाय आङो एन्जर एरि गाग्लियो नालाय एसे मोजां सुनानै लाबाय आङो नै दा जुमाय संनोसै आंहा सनाफोर नै लोगोफोर आंहा दा नै दै जानलायबाय आरो जुमाय संनो थाखाय दैयाबो गोदौबायानो नै जि गोबाव जाबायमोन जुमाय सङैया नै दिनैसो गोसोखांनानै संलायबाय आंहा सनाफोर नै जुमाय संनोसै आङो दा माइरंखौ होसनसै आरो लोगोफोर नै आङो दा माइरंखौ होसननोसै दै गुदुङाव माइरं होसनबाय आरो सनाफोर मोनजासे खोबनानै दोनसै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै सनाफोर नै आंहा दिनैहाय मा खामानि मावदों नै लोगोफोर आङो दा नै जुमाय संगासिनो आरो नै दाख्लैनि माइरं जावनायनि इंखुर ओंखारदों आरो दाख्लैफोर माइ सौनायनि ओमफ्राय जमा जाबायमोन आरो नै लोगोफोर आं दा बेखौनो दिनैहाय संबाय आरो जुमाय संबाय आङो दा माइरंखौबो होसनबाय आरो सनाफोर ओरैनो थास्लायस्लाय एंखुरा बुरजा जानायखाय संबाय आङो सोरबाफोर फैबा सोरबाफोर माबा नांगौ जानाय जुमायखौबो लोगोफोर आंना दा जुमाया दै रानबाय आरो नै मोनबायानो सनाफोर जि मोजां मोनबाय मोनबाय आरो दा अरखिखौ एरनबाय सोरोम होनोसै आरो मोनबाय सोरोमबाय थाथोंसै सनाफोर आङो दा जुमायखौ अरखि बोस्रानो दोनबाय आरो नै मोनबाय आङो दा अदाबाव दसे सोरोम होसिगोन आरो ओमफ्राय दसे थानानै एरनोसै आङो सनाफोर जुमाय संनाया मोनथ'बाय आरो दसे सोरोमखांबाथाय आङो दा एरनसिगोन आरो ना जानोसै जोंहा दिनैहाय नै ना हमनानै लाबोबाय दिनैनि नाया माबासो लोगोफोर ब्रेकेट ना मामोनथाय इयो ने बिदिसो लोगोफोर ब्रेकेटसो ना सायनोसै नै लोगोफोर बेखौ जानोसै दिनैहाय नै ब्रेकेट ना गुमैमोनहा हमनानै लाबोबाय आरो नै जानोसै दिनैहाय नै लोगोफोर गुमैया नाखौ सायखांबाय नै संनोसै एबार सनाफोर नै आङो दा बहलजों ना संनोसै आरो नै दा आङो बहलखौ होसनग्रोनानै लाबाय बहला रेबबाथाय आङो नाखौ एवनानै हरनोसै आरो बहलजों ना गिदिर जानोसै आरो दहाय ना हमनानै लायनायजों सनाफोर दसे मोनजासे खोबनानै दोनसै रेबजासे नै लोगोफोर आङो दा नै बहल ओंख्रियाव नै नाखौ एवखांनानै हरबाय आरो सनाफोर नै बहलजों ना बरिया गोथाव जायो आरो लकेल नाखाय लोगोफोर लकेल नाजों लकेल बहल सनाफोर दिनैनि ओंख्रिया नै संगासिनो आंहा नै सनाफोर खोबनानै दोनजानोसै मोनजासे लोगोफोर आङो दा नै जुमायखौ एरनबाय आरो नै आंना जुमाया सोरोमबाय नै आङो दा एरनबाय लोगोफोर जुमाय एरनबाय नै एसे नै खामदों थालायाव सनाफोर
लोगोफोर आङो दाहाय संनाय जुमायखौ एरनबाय आरो दा नै एरनानै लाजोब्बाय ओमफ्राय एमाव फुननोसै दा गुसु जाबा गुदुङैनो दं आरो सनाफोर उखुन्दै फुग्लुंजोब्बाय बारा गुसु जाथ'वाखै। एमाव फुनसै आंहा लोगोफोर नै गुसु आराम जाबाय। लोगोफोर जुमायखौ सोबबाय आं एमाव फुनखांनानै नै सोबाय लोगोफोर। डाइरेक्ट सोखांखाबाय आं हास'नाखौ। आराम सोखांनानै लाबाय आरो थौआव सोबाय। नै सनाफोर जोंहा नै गाइखेर साहा गोथाव लोंसैलाय आरो नै सनाफोर पापकर्न मेथाइजोंसो लोंसै आङो दिनैहाय लोगोफोर। ओरैजाय गुमियाबो लोंगासिनो ओमफ्राय आंहाबो लोंगासिनो आरो सनाफोर। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर। बाय बाय, गोजोन्थों।